इसनाथसारियालि पार्क बेरायनो फैदों नै गथ'खौ लानानै गरम बन्द ओरैबायदि दिगदार खालामगासिनो दङ खिन्थुसो लाना फैदो आरो गाबोन सबनिया स्कुल खुलिसिगोन नालाय हाग्रा जाजोबना दङ दैज्लांखाय गथ'आ फुरा गेलेगासिनो दं हारसिंनो नै लिंबाय थानायखौ लाना फैबाय आरो आं दिनै दा मोजां मोनो आरो बेयाव फैनानै बियो बे गेलेग्राफोरा दङ जे ओंखायनो फाइन लिंबाय थायो आरो बेवहा बाटारफ्लाइ नै बिबारफोरा नै दंफांफोरा जि बरिया बरिया गोलाव गोलाव जाखादों नायहो नै बिबाराबो बेयो दलं दङ आरो दलं फख्रियाबो नै दलं झुलना झुलनायाव थांनि आं र' झुलना झुलिनो थाखाय मेसेंबा साफा खालामना लाखियो आरो दा दैज्लां हाग्रा जाजोबदो खान्थाल दंफांबो दङ नै बरिया नुखायो आरो बे दंफांफोरखौ झुलनाखौनो झुलिनोसै आं माहाय झुलना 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 झुलिदो नै हारसिंनो टाउन गेजेरावनो दङ आरो बे पार्कआ फिसा आरो बारा गिदिर नङा